फैलायबाय आसोलफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै जाहाथे नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनो सोरबा रागा जोङो सोरबा दुखु मोनो सोरबा मोजां मोनग्राया मोनग्राखा नङा होमबा स' गाइस सोरबा बै माबा माबि बै हौवाफोर गैयालासिनो माबा हर गेजेराव माबा मोनसे जालायनानै दोखो लागाय जालायबाय आरोखि फिल्ड गेजेराव बेबो सेन्देलनि माला मोजां माला मोनाखै आरोखि स' दुस्तामिनि बान्थाया नै बिदिनो जाखायो नालाय स' रायजोफ्रा नैबेनो बान्थाखौ होबाय आरोखि आरो मोनसेया जाहैदों माने सोरनाबा खिबुआ गुवारलायनो गुवार गुसेब नायखुमाग्राबो जाबायलै आसोलफोर साबधान रिमि इस्लारिनि खिबुखौ सोरबा नायखुमादों जाहैदों आरोखि नोगोद गला खिन्थु दोनना भिडिअ गरम आरोना स' गाइस नैबे बुजानायखौ नायदो हर गेजेरनि बान्थाया माबायदि सिखाव खावनानै सोरजोंबा माबा माबि जालायनानै माबायदि जादों साला दुखुबो मोनो आरो जाग्रायानो नै बिदि जायोबा जोंबो आरो भिडिअखौ बानायाबाबो जाया नङा होमबा सोरबा नैबे न'खरनि मानसिफ्रा सोरबा नुफ्लांबायबा दा ओइ गुन्दा होनलायलांगोन दा आंखौ ओइ फंबाय होननानै लाब गैया आंथ' डाइरेक्ट गोजानाव नुनायखायसो केमेराखौ डाइरेक्ट मोखांखौसो दा देखायबावगौमोन आङो नै बिदि दुस्थ'नि बान्थाखौ बिदि होथेलाबायनानै ब्लार खालामनानै होनो आङो डाइरेक्ट थख' होबावगौमोन आंनाव नैबेनि फटकआ फुरा सफैयासै नङाबा हले डाइरेक्ट होथारगौमोन आं स' भिडिअखौ जागायदिनि होजानायाथ' होजाखाबाय नै माबा हर गेजेराव फिथा फानखुमाग्राफोरा नै बिदि जायोलै आसोलफोर ओंखायनो सुद्राय आरो नैबेनि गेजेराव मोनसे मोजां आपडेट दंथारो बर' सिख्लाफ्रा बै बांगालबारि गेजेराव माने लंपेन्ट गस्ला मोनलायनो माबायदि लंपेन्ट गस्ला बायनो थांनानै बर' सेंग्राफोरजों लागायजानायबो दङ बुजानायबो दं आरोखि स' नैबेखौ आं नोंथांमोननो दसे उनाव होगासिनो लास्ट इनिंसआव आरोना नैबेनि गेजेरावनो जोबोद माबा माबि इन्टारेस्टिं भिडिअ दं जाहाथे नोंथांमोना नायलांबाय थायो आरोखि आंहालायनो रेलिसो खिथा मा सिगि बे खिथु खाथिनिफ्राय खेबबाय नालाय खिथुखौ गिदिर नुखागोन बे खिथु खाथिनिफ्राय खेबबालाय खिथुखौ गिदिर नुगोनथ' आरोलै मा बाथ्राखौलाय थिगानो होनदों मानोथो नुवा जानो बे खिथु खाथिनिफ्राय माबा खेबबालाय माबा खिथुखौ गिदिर नुगोनथ' आरो मालायनि खिथु नायखुमाग्रा नोंबोथ' माबा गुदुं सिखावसो जागोन बियो सयथि बिदि नायखुमालाबायो रिमिना इस्लारिनि खिबुखौ नायखुमादोंनो आरोना गाइस सोरबा खिथु खाथिनिफ्राय खेबथारदोंनो आरोना बे खिथुखौ गिदिर नुगोनथ' आरो मालायनि खिथु नायग्रा नोंबोथ' आरो खम जानाय नङालै बुस्थुआ देन्जारसो नै बिदिनो दावराव सोरनाबा खिथु गिदिर सोरबा खिथु फिसानि दावराव लागाव दोनैना माबा इन्टारेस्टिं थारलै गलाथार स' खोनालांबाय थादो नोंथांमोना मा होनो आंहालायनो रेलिसो खोनादोंना नुगोन र' आं होगोन आंलायनो रेडिसो थाब्ला गथायनानै होनाय जायो खिथुआ मासे गिदिर खिथुआ मासे गिदिर आरो बै बिसनाया नुबाय थानाय बिसनाया बबे हटेलनि थ' भिडिअखौ जोबजासिम नायदो आं मा बुंगोन आरो सोरनि बागै मा होननो नागिरदों ओमफ्राय आंखौ सोर मा कमेन्ट होदों सोर मा बुंदों थ' नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलांदो सासे होनदों नोंना खिथुआ बिराद गिदिर मोगथाङाव नुबाय नामा नों आंनि खिथुआ गिदिर ना फिसा मानसिया जेरै खिथुआबो एरै जागोन महरा जेरै मोदोमफ्राबो बेबायदि जागोन नोंहालाय मालायनि खिथुखौ गिदिर फिसा होननानै सेलेक्ट खालामनो नोंलायसो नों आंनि बयफ्रेन्ड ना नों आंनि फंबाय ना बिदा ना न'खरनि मानसि नोंजों बिदि खिथु गिदिर फिसा सेलेक्ट खालामजालायलायनो बासि जालायलायनो आङो आरो सासेया होनदों बेबायदि थाब्ला गथायनानै होनाय बायदिसो नुयोनो माने नों मोनखांबायबो ना नों मोनखांबायबो ओंखायनो माबायदिया गथायनानै होनाय माबायदि स्टाइल थाना होनाय डिजाइन थाना होनाय बेफोरखौबो मिथियोना माने नों मोनखांनायखाय माबायदि गथायना होनाय जायो बेखायनोसो नों बुंनो रोंदों आंखौहाय बेफोरबायदि आं फटकसो खेबगासिनो दंमोन सासे मानसिखौ आं फटकसो खेबगासिनो दंमोन बेयावनो खिथुनिफ्राय फट' खेबदों बियो आंखौ बे खिथु खाथिनिफ्राय खेबबाय नालाय खिथुखौ गिदिर नुखागोन आरो खुग्लुबनानै खेबबाय नालाय गथायना होनाय बायदिखौलाय नुखागोन खारन नोंहा मोनखांबाय नालाय माबायदिया गथायना होयो बेखौ नों मिथियो बाबु ओंखायनोसो बुंनो रोंदों
मेसेन्जाराव फैनानै मालायफोरखौहाय बेफोरबायदि बखिनो नाङा बुंनोबा भिडिअ बानायनानै बुं नोंसोरहा जुदि बुंनो गोहो गैया जेबो लाब गैया होनबा बिदि सिरि सिरि मालायखौ बखिखुमानाय सोरनिबा आगोलाव रोनाव खुमालाबायनाय आङो होनखायो बयबो सिख्लाफ्रानो रेन्डि जाया बयबो सिख्लाफ्रानो गथायनानै होग्रा जाया मिथिबायना बे खोथाखौ आंल' नङा बयबो बुङो खारन जों बाहेरायाव थायो बेलेगावहाय जोङो मावनानै जायो बेलेगाव थाबानो जे रेन्डि फाननानै जाग्रा बेफोरबायदि नङा खोथाफोरखौ एसे सानै हयै सोलों जानो हागौ नोंसोरहा मालाय ना बिराद अनजायो बिमा बिफाफोरा गोजानाव थोनहरा बिमा बिफाफोरा गावबा गावनि खामायनाय फैसाफोरखौहाय नोंसोरनो होयो जानो हागौ खिन्थु जोंना न'खरावहाय गिदिर फेमिलि मेम्बार्सआव फिसाफोर गिदिर गैया हिसाबै ना जों हिनजावफ्रासो गिदिरफोर हिसाबै जोंनो माबा मोनसे सोलोंनानै गोजानावहायबाबो फैनानैहाय मावनानै जायो आरो ना सोलोंबाय हिसाबैलाय मावनानै जानांगौ गावबा गावनि दायथ'खा ओरैनो बेखारावथ' सोलोङाखै माबा मोनसेथ' सोलोंदों मावनानैथ' जादों थ' बेनोसै नोंसोर माबायदि नुयो नुलांबाय थादो स' नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिन्थिया नैबे जाय खिथु खाथियाव भिडिअ लाग्रा आरो खिथु खेबखुमाग्रा नैबे मानसिया देगारसिन जाखागोन आरोखि ना आंनि आन्दाजाव आरोखि स' नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिन्थिया नैबेबो देगारसिनखा आंनि आन्दाजाव नङाबालाय मालायनि खिथु खाथियावलाय खिफि मोनामब्रुंब्रुंलाय मा माबा फट' खेबखुमालाबायनो नङा होमबा जोबोद गला खिन्थु नोंथाङा भिडिअखौ नुनोबो हागौ रिमिना इस्लारि बिनानाव जाहाथे भिडिअखौ बानायनो थाखाय गाज्रि मोना नोंबो आरो जायबा नायखुमाग्रा नोंबो बुजिदो आरो एबारनिफ्राय दा खेबखुमा मालायनि खिथु मोनामब्रुंब्रुंनो मालायनि खिथुआ गिदिर फिसा बेफोरखौ जा अंख' खालामना लाब गैयालै आसोल सोरनाबा खिथुआ गिदिरबो थायो सोरनाबा फिसाबो थायो बेफोरबायदि माबा दुम दामाव जायो सानदों नामा नोङो सोरनाबा थाखायो बिदिनो खिथु गिदिर मावलायनाय जाखायो सोरनाबा फिसाबो जायो आरोखि स' बेफोरखौ टेनसन माथा मारिना लाब गैयालै आसोल स' दा नायलांदो ओइ बागान गेजेराव लंपेन्ट बायहैनायखौ ओरैबायदि गुन्दि टाइपनि गथ'फोर थायो जोंनि बर'आव बै बागान गेजेरावखि सोरबा बिमा बिफानि सोरबा शरुम खुलिनाय थायो लंपेन्ट बायलाबायहैनो बेबो इ रिक्सा लानानैसो थांगुलायो आरो जरानो लंपेन्ट बायनो बे बागान गेजेरावखि सोरबा नोमा नोम्फानि लंपेन्ट मोनलाबायो लंपेन्टआ खम दामि लंपेन्ट जानाय नङा बे दुरनाम लंपेन्टसो मिथिबाय स' गावनि सनमानखौ गाव बासाय दै आगैमोन बिनानावमोन आंथ' मोजांनि थाखायसो भिडिअ बानायो जायफोर मोजां मोनो जायफोर गाज्रि मोनो मोनबाय थालै आपत्ति गैया नाथाय आं बे गेजेराव बुंगोन एसे सुद्रायदो आरोखि जोंनि बर' आइजो सिख्लाफोराखि आरोना स' एसे गन्थं खोमा हानायखौबो न'खरनि गन्थं खोमा हानायखौबो नोंथांमोना एसे बुजिलायदो जाहाथे इयुनाव नैबिदि दाजाफिनथों आरोखि बैनि थाखायसो बानायदो आं खिन्थु भिडिअखौ आं हले खाथियाव मोननायबा डाइरेक्ट मोखाङावसो बानायथारगौमोन ओमफ्राय मानोथो फैया ड्रेस लांफैनाया बेबायदि स्कुल ड्रेस गानना फैनाया मोजां सालाय अबाय थांनो नागिरा सत्य करे करे नों बेरायनो सोलों थांनो नागिरा मोजां सिनाय बिसोर मा दरखार थाङो स्कुलनि बिसोर हौवाया गोमाबाय स्कुल ड्रेस बेग स' गाइस दोनना भिडिअआ नैबिसिनोसै नैबे समाव दोनथ'नाय जासिगोन लोगो मोनफिनगोन थाबैनो एगेन नेक्स्ट भिडिअ बाय बाय